गिबि गिबियावनो आं खुलुमग्रोबाय बयखौबो, जोंनि बड'लेण्डबासि रायजो राजाफोरखौ आरो बिसेसखरि दिनै बड'लेण्ड बिग्रा जोंनि बारग' मावसं हान्जा All Bodo Ex Volunteer Force Organisation सोद्रोमाफोर बिथांमोनखौ आं गोसो सिंनिफ्राय धन्यबाद हरग्रोबाय। नंगौ, जोङो दिनैहाय पार्लियामेन्ट सेसना दिनै जोब्बाय। दिनै मानोबा 20 अक्ट' डिसेम्बर दाननि पार्लियामेन्ट सेसन जोबखांनानै जोङो थिग 5:30सो समावहाय जोंनि ट्राइबेल मिनिस्टार, जायखौ जनजाति परिक्रमा बिफाननि मन्त्रि मानगोनां मुस्रि जुवेल अराम बिथांखौ जोंनो गावनि न'आवनो कवार्टारावनो लोगो हमनानै जोंनि जेनाखि गोसोखां बिलाइ बा मेम'रेन्डाम फर सेपारेट स्टेट बड'लेण्ड, बेखौ जोङो होनो मोनबाय। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय जोंखौ दैदेनदों होनोबा जोंनिनो गोदोनिफ्राय मावथि मावबोनाय मुस्रि सानसुमा खुंगुर बैसुमतारी बिथाङानो जोंखौ दैदेनदों। आरो बेवहाय जोंनि जेसेबांनाखि मावथि हान्जाफोर आंजों दंफायोमोन, बिथांमोनाबो जों जयैनो हाबजोबलायनानै रायज्लायनो मोनदों। आरो बेवहाय जोंनि जुवेल अराम मन्त्रि बिथाङा बुंदों, "नोंथांमोना फैबाय था, फैबाय था, मानो होनबा नोंथांमोननि दाबियाथ' फुराना जाथारबाय, हागौमानि नाजाबाय था, नाजाबाय था" होनदों। आरो लोगोसे बेखौ खोथा होदों बिथाङा, "जेसेबां हागौ एसेबां आङो प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारजों माने रायज्लायगोन आरो नोंथांमोनखौ लोगो हमनो आं नाजागोन।" बे खोथाखौ बुंनायाव जों जोबोद खुसि मोनदों। आरो दा बेवहाय जों जोंनि दाबिखौ होबाय बिथांनो, दा जोङो आरो होलांबावगोन। हागौमानि जोङो जोंनि हम मिनिस्टार जोंनि अमित शाह बिथांखौबो जों होनो नाजाबावगोन बिथांनोबो। आरो बेनिफ्राय सर्बानन्द सन'वाल बिथांखौबो जों लोगो हमनो नाजादों। दा बेवहाय जों हयथ' आरो सानथाम सानब्रैसो बा थाबावनो हागौ बिथांमोनखौ लोगो हमनो थाखाय। दा जों दा आफादखौ माब्ला लोगो मोनगोन एपइन्टमेन्टखौ मोनथ'वाखै, खिन्थु खुब सम्भब आसा खालामो बिथांमोनखौ जों लोगो मोनथारगोन। आरो दा बेखौनो जों आसा लादों आरो जों लोगो मोनागौमानि थांथ'नायबो नङा खोमा। दानो रायजो राजा बिथांमोननो बा जोंनि All Bodo Ex Volunteer Force Organisation सोद्रोमा बिथांमोननो आंनि गोसो सिंनिफ्राय बे मेसेजखौ हरनाय जाहैबाय।